खुलुमबाय सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि जबानब्लग इउटुबआव फिन खेबसे बरबावबाय सिबाय मजे फरवारनाय महरला जराबा दामगै एमफ्राय ब्लग्सखौ फरायजोबो चेनेला मोनजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय नै गोलोमफुजोबलायनाय आरोना ओमफ्राय फिसा बानानै फिसाजाबो ओरैबायदि गोलोमबाय गोलोमनायनिबो खारनाव सोनाफोर सनायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजों आरोना ओरैबायदि गरम ओरैबायदि सान्दुं बेयावनो फिसा पार्टिनि तैयारि आरोना जोंहा ओरैबायदि ओरै फिसा ओरैहाय ओमफ्राय सबाय बिमा भाजिया मोनखाबाय दालि मोनखाबाय बेखौ संगोन मैथा बांगालजों ओमफ्राय ओरै दङ बिखा बेबु बेदर ओमफ्राय मा होनो बिथैबो दं आरोना जाबाय थाथोंसै फार्स्टनिया नाथार एवनानै एसे सिथाबलायबाय आरोना ओमफ्राय नैबेयो मोजां जाबाय ओंखाम संग्राया बिराद गरम नालाय फिसा जाबोनो सेस सिजोबलायबाय नै सोरथिंदों बेखौ बाजानो बेबायदि आराम लुखुर लाखार बाहेरायावबो गेलेया आरोना नैबे बिथांनाबो जोबाखै नालाय गेलेनोबो लोगो गैया बेस्रा थ' गस्ला सिलायनाय साननानै नाय बेसे गरम ना आयै सना फिसा पार्टि सनाबो फिसाल' आयाबो बिदिनोसै नालाय बोरै आंबो फिसाजोखौ लानो अबेबा बेराय थानो नङा होमबा ओंखाम संग्रायाव हाबबानो दुंहाव मोनखायो आरोना ना फाजाफोर एवनांगौआबो साधारन नङा बेफोरबो थाबाय थानानै एवनांगौ ओंखायनो आंना नाफोरखौ बाराबा बालायलाङोसोहाय सर्टकाट बेदरफोरबा एवला एवलिसो आयै उन्दुनो जागारबाय दाना थ' नाया जानानै मैथा बांगालखौ आयासो ओरै थाव सेरलायबाय आरोना ओमफ्राय अमा बेदरनि थाव होनोसै आङो आद्रा आं एरलायलायबाय थानोसै सामब्राम देदों दोनफैबाय रानथ'वाखै र' रेजेकबो दङथ' थावा एसे नांगौ रेजेकआव आं एसे थाव बरा होनानै एवोहाय सनाफोर नोंसोर माबायदि एवनानै जायो बेदर मोजाङाव देन बांद्राय नाङा गरम मोन्दों होन्दों आं आरो गरमाव गरम जानो आखायाव लाबोदोंसो आरोना गरमाव गरम जायाबालाय आरो माथो जा खिनि गोलोमदै दङ मैला मैलि गोलोमदैजों ओंखारफाजोबथारथोंसै जानोखौ बायदि होनलायो नामा बिदैजों जायैया एसे गोबावानो जाबाय ओंखायनो गोसोखांथारदों आरोना मिक्स मोजां नुवाखै माबायाव मबाइलावहाय रिं लाइटबो गैया जाहैबाय नालाय आंहा खिन्थु जोबोद समायना नुबाय आरोना मोदोमफ्रुखाबाय अमायाथ' आरो मिन्थिखायानोसै जाग्रा मानसिनावसो अमानि खुसबुफ्रा मादि ओमफ्राय ओरै नै मैथा बांगालाबो बिगाब जेंगाब जुथाबाथाय आंहा बासोगारो मालाय सोरबा जेंगाबखौसो मोजां मोनोनो आंहा बायो आरोना ना होनानै आराम बेखौबो टप खालामसै दा ना होबा लकेल ना रौसो आरोना गोमो नुगोन गरमजों गगा मोननाय बायदि मोनलायथारबाय आं ग्रोम नोरसिं दं नालाय नोरसिंबो गारलानाय होबावबाय बिसिनि बिमाया आं आरो बिथै गोनाङाव एसे नोरसिंखौ नांगौना नाङा होआबाबो जागोन नामा मोन्दोंमोन मोदोमलाबायथोंसै नोरसिङालाय आरो मा गाज्रि होजाबावगौसोमोन आयै नै होजाबावगौसोमोन जासिगोन र' दै होनाय टाइम जाबाय मा बुंनो संहांहां एवहांहां नै खिलायबाय थ' सुनोसै थ' आदरखौ मोखाङावनो लागाव बिदिनोथ' आरोना बेफोरजोंहाय बिफा थांनायनि दुखु दाहा गाबनायावबोहाय बिदिनो जादों आरोना गाबहां जाबाय माबा थाव खोलैबाय पाउदार खोलैबाय रागे स्टिकिन थाव खोफिनलायलायनाय आरोना दाबो बिदिनो नै बेदर एवहांहां हागिबायानो सुनानै होगोनसै आं नाने बारा नोंगे फुंगे देखायजानाय नङाहाय आंखौ देनां देरबा रायगोन आंखौ नोंगे फुंगे देखायदों होननानै हे भगबान आं उन्दुनो ओंखारदोंमोन आरो उन्दुनो हानाय नंला ओरैबायदि दाबा माजे दामो नालाय खाथिनि मानसिया बेसेबा आइनाव आइ नोंसिनि खामखौ सोर दामो आइयाबो आगोलाव जौ मावोमोन नालाय खनबा खननै जौ लोंग्राफोरखौसो दामदों सानदोंनो आरोना एकदम मिनिनानै थैगोन बिनो दामो जाथे मानसिखौ जोंनावनो नागिरना मोनगोन आरोना माने नानिया बिराद मोजां मोनदों नालाय फंबाया दामना होबाय आरोना
टाइम जाथ'वाखै माने खामानियाव थांनायनि उफ बेखौनो एसे बाब्राबना होबाय आङो आरोना फिसाजोजों आंजोंहाय रोंखाथारा प्रेक्टिस गैया सोलोंनाय गैया ओरैनो दामफालाबायनायसो फाइनाल लुकआ बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय आं बाहेरायाव लुकुर लाखार खालामनानैनो फाइनालखौ आइयासो खालामबाय नै बिथिया एसे खम लाबोदों मानसिनि जादा खम लाबोयो सोरबा माबा मा होनो बिगुरजों खथ' बिथै बरहा हाबासो गोथाव मोनजायो ओमफ्राय नायाबो मोनबायानो नै ओरै जायले रोखा बे ओंखाम संग्रानिया पात्ताखौनो मोनला आं बिसिनि ओंखाम संग्राखौ आरोना ओरैबायदि माने मा गोलैखो ना रं होनायासो मा गोलैखो गावसोर पात्ता मोनला जाहैदों आइयाथ' पात्ता मोनला ओमफ्राय दा सुबाल' एसे गोसोमहां जागोन ओमफ्राय दसे उनावनो दैया रानजोबबाथाय फुरला बिदिनो जाफिनजोबगोन आरोना डेन्जार ओरैबायदि गाज्रि नुयो ओमफ्राय गलिबादि अरजाला साफाबानो जाबायथ' नुनायखौलाय आरो माथो बुंबावनो लुक्स इज नट मेटार होननायसो सानसै ओमफ्राय पार्टि फिसाया सुरु जानायावसो आं सिदा सिदा ब्लसखौ लाफैफिनबाय आरोना ओमफ्राय आइजों मादै बिसोर सानैया बहुद आगोलावनो स्टार्ट खालामदों माने 10 मिनिटसो उनावसो आबैजों आंजों सुरु आरो आबैया सौफैनायाव 10 मिनिट 20 मिनिटसो लाबावदों खाथिनिबाबो ओमफ्राय आबैजों आंजों नै माइब्रा रोसिखौनो एसे लाबाय आरोना ओमफ्राय आं आरो आइ होनाय एसेया जोबनानै एसे लाबावलायबाय आरोना सनाफोर ओमफ्राय दसे उनाव ओंखामबो जाबाय लेथेर फेथेर हायावनो आरो आइनि रुमावनो एकदम बेयावनो सुखादों आरो दहाय फुङावहाय बेखौनो लेथेर फेथेर सनाफोर मुगैनो नाङा दे मा थोरसि खालायखौ देखायदों मादों होननानै ओमफ्राय भइसखौ बिसिनिखौ खोनासंनो जानाय नङा मालाय जि हरावबालायनाय सोरखौबा लाइक खुमानाय सोरखौबा माबानाय सोरखौबा बाखनायनाय साराय थिनथा जालायनोसैमोन नै एसेल' नांसैमोन आरोना आइयाथ' एसे लोंबाथाय जाखाया मिनिग्लाबगोन सोरखौबा रायखुमागोन सोरखौबा रायरायगोन सोरखौबा बाखनायगोन ओमफ्राय नै जाखां लोंखां गरमजों खामसालियाव लुनद्रुन लानद्रान होबाय आरोना एकदम गाज्रि दा मोनसे देखायनायखौ खेमसेनो दुगैखाथारनोसै होननानै साराय थिनथा सान्दुं थिख' थिखाबाबो सिलाखौ सिबखाथारबाय आरोना आङो ओमफ्राय नायदो एकदम गस्लायानो सुनाय बादि सिजोब्बाय ओमफ्राय खामसालियाव लुनद्रुन लुनद्रान उन्दुनानै दं आरोना बिसोरो रावबो गैला सनाफोर बिसोरसै आंना आबै दं आइ ओमफ्राय मादै आरो दादिबो गैया मादैयाबो हारसिं बाबाबो गैया आइयाबो हारसिं आरोना आबौबो गैया आबैयाबो हारसिं बिदिसो फिसाज्लानि सानैजों ओमफ्राय आबैया बिखुनजो जाहैबाय ओंखायनो आङो ज' ओंखाम बोथिसे जानोसै होननानै लिंहरनो होदों आरोना आइखौ ओमफ्राय बेनि बेदर लायनाय ओमफ्राय रायलायनायखौ आं हरगोन आरोना मा होननानै बुंनोबा सनाफोर इउटुब पेमेन्ट दाख्लै मोननाया गोदि एसे दंबावोमोन आं आलदा बुस्थु आंनि थाखाय मोनसे बुस्थु बायनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय आं नांला दे आबैयाबो बुरिबाय आगोलाव इउटुब पेमेन्ट नोंहाबा माला मोनो आंबा थैगुलायगोनसो ना मागोनसो होन्दोंमोन ना ओमफ्राय आं बे खोथाखौ गोसोखांबाय नालाय ओंखायनो जानाय नंला आबैखौ ओंखाम बोथिसे जाहोनोसै आबैखौलाय जाहोनो मा बोलो बेदरखौ जानो हाखाया खालि मेजेमखौ दरसे जानो हायो ओमफ्राय नाखौ जानो हायो उरुन उरनानै ससे सनैल' जादों ओमफ्राय माइब्रा रोसि आबैया बिराद गोबाव जाबाय लोंलाबाया लोंखायानो आरो ओमफ्राय आङो जर जबरदस्ति होनानै गोदै मोनदों नालाय लानानै एसे खननै खनथाम लोंबाय आरोना आंबो एसे लाबाय सोरनाबा देखायासै सोरबा गाज्रि मोनोना आंनि फिसा आनैमोनबो नायो आंनि भिडिअखौ गाज्रि मोननो हादे सोरनाफोर बेनिफ्राय मा होनो बिराद गरम आरोना दासो इसे बिलाइ आरि मावदों थेवबो रेहाय गैया सानानै नायदो नै सिजोबनाय बे अबस्था गोदो माइ गायबासो बिदि अबस्था जायोमोन दा न'आवनो बिदि अबस्था ना बिमा बुरै नालाय एकदम आहाबो अमाबो जानाय जाहैबाय मेजेमाबो बारा जाहैबाय खोमा ओंखायनो गोलोमदैयाव बार गबाय आरोना आंना ओरैबायदि अयथासार लाजाला दहाय फुङावनो दुगैनाय दा दुगैफिनसै खनसेबाव ओमफ्राय सनाफोर गैथ'ला इउटुब पेमेन्टनि फैसाया आरोना नेक्स्ट पेमेन्ट माला मोनो नोंथांमोना फुल सापर्ट खालामबाय थाबा थाबनो मोनथोंसै आरोबाव जेबो नंला बेफोरो लासैनो जाथोंसै आरोना इसिबां ख्लां दाख्लैसो मोनदों आरो थ' आसा आं बिदि खालामला आरोना लासैनो मोनलांबाबो जेबो नंला 3 4 5 6 मास जालांबाबो आं जेबो नंला सनाफोर खनसे नोंथांमोना आंनो मोनहोनो हाबाय आं एसे साननानै दोननाय खामानिफोरखौ मावहोनो हाबाय आरोना आं बिराद मोजां मोनदों आबैखौ एसे ज' माबा जालायलायनो मोननानै आरोना आबैजोंहाय आबैनि दाबो खिथानो मोनाखै जे आंसो जाहोदों आबै होननानै दा खिथानोसै आङो बेनिफ्राय सनाफोर गैला दे फैसाया जिर' जाबाय इउटुब पेमेन्टनिया जानायाथ' फौजि बिसांजों जागासिनो दङ ओमफ्राय जाखिनि आं इउटुब पेमेन्टजों मावदों होन्दों बे इउटुब पेमेन्टजोंनो मावदों आरोना ओमफ्राय फैसाया जयै दंबाबो फौजि बिथां एसे आंनाव सोना हरनायजों ओमफ्राय आंनि पेमेन्टजों आंनि एकाउन्टाव ज' दङबाबो हिसाब खालामदों आरो आङो दाख्लै जाखिनि खरस खालामदोंमोन न'आव खरस जादोंमोन बेनिफ्राय
ओमफ्राय दाख्लै बाजाराव थांनो जा एसे खरस जादोंमोन बिनि हिसाबै ओमफ्राय इसे बांद्रायानो दंमोन बे दा खिन्थु गैला एकदम गल जाबाय आरोना सना जेबो नङा सना बेफोरो जाबाय थागोन ओमफ्राय आं भिडिअखौ बिदिनो सिम्पोलैनो लांबाय थागोन दा ओमफ्राय दोनथ'नोसै दुगैनोसै आङो बे सरकारा आंनो दुगैनो होग्रा होआ बेनो जेसेबांनो बिमाया सान्दुं सायख्लं सिला सिबदों बेहाबो इसिबांनो खाफालनिफ्राय रथ' गोलोमदै गखानाय आरोना बेनिफ्राय आरो बेखिनि भिडिअखौनो जायफोरा फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो साननो नांला मा इउटुबाव एमनायजों गावसोरसो पार्टि जागासिनो बिदि जेबो नङा आंनि थाखायबो आं जेबोआनो लायाखै फार्स्टआ दाख्लै गांसे लानाया दाम खमनि बेनोल' ओमफ्राय बाखि बिदि खामानि मावबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय